खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 आघोन 1433 मायथाइ एबा 30 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंना दंब्ला बेखौ सुस्रांनाय जागोन। सासे गथ'आ गोदान साख्रि मोननायनि थाखाय आबहावाया गोजोनथाव जागोन। जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा रां दाहार लादोंमोन अब्ला बेबो गोबाङैनो थि जागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ दा फोथाय, नङाब्ला नोंथाङा खहाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। जुदि नोंथांहा सम्पथिजों सोमोन्दो गोनां माबाफोर गोरोबथा दंमोन जाय थाबथानानै दंमोन अब्ला बेबो जोबथा महर मोननो हागौ। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जेंनाफोरजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। जुदि खामानियाव माबाफोर जेंना दंमोन अब्ला बेयो सुस्रांजागोन। जुदि नोंथांनाव जायखिजाया रोखोमनि एलार्जि एबा सन्देरनाय दंमोन अब्ला सांग्रांथि गैयैनि जाहोनाव बेयो गाज्रिसिन जानो हागौ। नखराव बाथ्रा दान्थेलायनायाबो बांगोन, जेराव नोंथाङा जेबो बुंनायनि सिगां फारनैथिंनिबो खोथाखौ खोनासंनांगौ। नोंथाङा नोंथांनि लेनदेनजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव आबुं गोसो होनांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना फालांगियारि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। बाहागोदारियाव खालामनाय मोनसे गोरोबथाया नोंथांखौ माखासे जेंनाफोर होनो हागौ। नों गावनि पार्टनारखौ फोथायनांगोन। नोंथांनि खामानिनि जायगायाव खामानिनि बाहागोआ एसे बांसिन जागोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजागासिनो दं अब्ला नोंथाङा थारैनो बेयाव जाफुंसारगोन। मोनसे लेनदेनजों सोमोन्दो गोनां आयदाया नोंथांखौ दुखु होनो हागौ। माबा मोनसे खामानिनि सोमोन्दै गावनि बिफाजों सुबुरुन लानाया साबसिन जागोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाय लाबोगोन। नोंथांनि रुटिनखौ साबसिनै लाखि। नोंथाङा खामानियाव मुखुब जागोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि नखरनि बिबानफोरावबो आबुं गोसो होगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथाङा माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नोंथांनि बसजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गोनांथिफोरनि सायाव आबुं गोसो होनांगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोरावबो गोसो होगोन। राजखान्थियाव आगान होग्राफोरा गावसोरनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जागोन जाय नोंथांनि सुखु गोजोनखौ बांहोगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोआव थानाय गोनो गोथोफोरखौ सुस्रांनांगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। खामानिनि जायगायाव नोंथाङा नोंथांनि रोंग'थि आरो आरिमुगिरिजों नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरनि गोसोखौ बोनो हागोन। नोंथांनाव माखासे गोदान बादायगिरिफोर थानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय माखासे मोजां खौरां मोनगोन। आयेनारि आयदायाव नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजोनथाव फिथाय लाबोगोन। जुदि नोंथांनाव इयुनखौ लानानै माबाफोर जेंना दंमोन अब्ला बेबो सुस्रांजागोन। साख्रिनि थाखाय जिंगासिनाय लाइमोनफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। फालांगियाव नोंथाङा नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोखौ फोथायनांगोन। नखरनि सासे सोद्रोमानि जुलिनि रोखा जानायनि थाखाय न'नि आबहावाया रंजालु जागोन। नोंथांनि न'आव मोनसे धोरोमारि फोरबोनि थाखाय बाहागिफोरा गोबां फैगोन आरो थांगोन। सम्पथियाव रां थिसननायनि बागै नोंथाङा मोजाङै साननांगोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थि बायदियै खामानि मोननानै जोबोद गोजोननाय मोनगोन। जुदि नोंथांनि साखाथियाव माबाफोर दावराव-दावसि सोमजियो अब्ला बेफोरनि सायाव आबुं गोसो हो। इयुननि सोमोन्दै नोंथाङा साबसिन फिथाय नुगोन। साख्रि गोनांफोरा गोबां खामानि मावगोन। खामानिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा बांसिन मेंनाय मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फिथायगोनां मोनदांथिफोरनि मोनसे गलाय-गथाय बेग जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ गियान आरो गोसो बायदियै नायनांगोन।
जुदि माबाफोर खामानि थाबथानानै दं, अब्ला नोंथाङा बेखौ फोजोबनो थाखाय उफ्रा नाजानांगोन। नोंथाङा नोंथांनि न'नि साखोन-सिखोननि सायाव जुनिया गोसो होगोन। बबेबा मोनसे आयदायाव नोंथांनि पार्टनारजों माखासे गोरोबलायैनि जाथावनाबो दं। मोनसे थिरांथायाव गोख्रै फैनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। जुदि नोंथाङा खामानिजों लोगोसे जिरायनो सम दिहुनाब्ला नोंथांनि सावस्रिया खहा जानो हागौ। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जेथोफोरजों बुंफबगोन। नोंथाङा नोंथांनि सिगांनि गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनांगोन आरो बेरेखा हान्जानि बाथ्राफोरजों गोहोम खोख्लैजानाङा। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोरावबो गोसो गुदुङै बाहागो लागोन। फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गावसोरनि बिबुंथिनि गोदैखौ लाखिनांगोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जुनिया जानो थांगासिनो दं। मोजां मोनग्राफ्रा गावनि जिउ लोगोरिखौ लोगो हमनो हागौ। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय नारसिनजादोंमोन, अब्ला बेबो सुस्रांजागोन आरो नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो हागोन, जाय नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जाय फरायसाफोरा गुबुन हादोराव फरायनो लुबैयो, बिसोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा नोंथांनि आयदायाव नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा सोरखौ फोथायो बेनि बागै जोबोद सांग्रां जा, नङाब्ला बै सुबुङा नोंथांनि फोथायथिखौ फोथायखेबस' खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खुदियानि जिउ राहानि थाखाय जिंगा सिगोन। राजखान्थियाव आगान होग्राफोरा एसे गोसो होनांगोन, नङाब्ला बिसोरो माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। जुदि नोंथाङा जेबो सानालासै फालांगियाव रां थिसनदोंब्ला नोंथाङा खहाजों मोगा-मोगि जानो हागौ। मीन राशि, दिनै नोंथाङा माखासे गोदान सोमोन्दोफोरनिफ्राय मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा आरिमु आयदायाव गोजोननाय मोनगोन, मानोना नोंथाङा नोंथांनि रोंगौथि बायदियै खामानि मोनो। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि दावगानायनि थाखाय माखासे गोदान बिथांखिफोर बानायनांगोन। जुदि नोंथांनि गोसोआव माबाफोर गोनो-गोथो दं, अब्ला नोंथाङा बेखौ सुस्रांनो थाखाय गावनि फंबायफोरजों रायज्लायनो हागोन। नोंथांनि फालांगिया आरोबाव दावगागोन। खामानिनि सोमोन्दै नोंथाङा सासे लोगोनिफ्राय बोसोन लानांगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।